रुनिकाटा ई-रिक्शा सालायगिरिफोरा पार्किं क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड मावख' बेखेवदों। जों बयबो सुबुंफोरा जेखि जाया खामानि एबा हाबा मावनानै जों जोंनि जिउ खांनो हायो एबा रां आरजिनो हायो, जेरै सोरबा आबाद दिहुननाय, सोरबा गारि मटर सालायनायजों बेबायदि गुबुन गुबुन रोंगौथि गोनां आदबजों जों गोबां रांखान्थि जौगाहोनो हायो एबा जिउ खांनो हायो। बेबादिनो चिरां जिल्ला मैदाम रुनिकाटा बाजाराव ई-रिक्शा सालायगिरिफोरा खौसेथिखौ लाखिनांगौनि थाखाय दिनै रुनिकाटा ई-रिक्शा पार्किं क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड मावख' बेखेवदों। बे हाबाफारियावनो बेखेवगिरि हिसाबै डक्टर सांग्राम ब्रह्म बिथांजों लोगोसे आलासि हिसाबै ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। डक्टर सांग्राम ब्रह्मआ बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि माखासे लाइमोनफोरा जायगायाव खामानि गैया होननानै गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै खामानि मावहैयो। बेनिखायनो बेफोरबादि मावख' बेखेवनाया जोंनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मेसेज जे जों जायगायावबो गावबा गाव गुबुन गुबुन खामानि मावनानै गावनि जिउखौ दानानै लानो हायो आरो न'खरखौ फिसिनो हायो होनना खौरांनि गेजेरजों फोरमायो। मोजां जादों, मानो होनोबा जोंनि जायगानि लाइमोन सेंग्राफ्रा जायगायाव खामानि गैया मा गैया होननानै बेंगालर, दिल्ली बा गुबुन गुबुन जायगायाव थांनानै खामानि मावहैलाबायो। थांनानै बुरजा थाखाबो खामायनो हाया, ओरैनो बेखार गिदिंबोफिनो। दा बिथांमोननि थाखाय मोनसे मेसेजखि जायगायावबो जोङो गाव गावनो गुबुन गुबुन खामानि मावनानै गावनि जिउखौ दानो हायो आरो न'खरखौ फिसिनो हायो। बियो मोनसे जोबोद गोनांथार मेसेज होननानै आं सानो। दहायबो आङो बुंखादों आंनि जिनाखि लेक्सार बा स्पिच बेवहाय कि मानसिफ्रा गभर्नमेन्ट साख्रि नांगौ होननानै 3-4 हाजारावबो हाबहाबनानै थायो, नाथाय गंसे ई-रिक्शा सालायनानैबाबो नोङो मासाव मिनिमाम 20निफ्राय 25,000 खामायनो हायो होननानै जों मिथिनो मोन्दों। दा बिनि थाखायनो जोङो फिसा फिसौ साख्रिखौ, गभर्नमेन्ट साख्रिखौ नेनानै थायाबालानो जोङो गावबो जे गावनो खामानि मावनायनि गेजेरजों, बिभिन्न खामानि मावनायनि गेजेरजों गावनि जिउखौ खांनो हायो आरो गावनि न'खरखौ सालायनो हायो। बियो मोनसे जोबोद मोजांथार बिदिन्थि होननानै जोङो बुंनो हायो। फैबाय थानाय समाव माबायदि डिसिप्लिनजों सालायलांनो? सालायनायाथ' डिसिप्लिना थाखानांगोन, जेनाखि ड्रेसफ्रा एसे प्रपार जानांगोन, दुगैयै लोबै फैयोबा मोजां जायो, जाहाथे उनाव थानाय पेसेन्जारा जेबो असुबिदा जाया। दा सालायनायफ्राव जौ थौ लोंनो नाङा, सिगारेट सोबनो नाङा, बिरि सोबनो नाङा। दहाय जोंहाबो बिबुंथिगिरि बिथांमोना बुंलांखाबाय बेफोरनि सोमोन्दै। जाहाथे जोङो डिसिप्लिन भाबै गावनि जेनाखि पेसेन्जार बेखौ मोजाङै न'सिम सौहैहोनो हायो बा थांनांगौ जायगासिम सौहैहोनो हायो। बियो जोबोद गोनांथार जेनाखि सालायगिरि बिनि हाबा, आरो जेनाखि गाखोग्रा पेसेन्जार बिनि जिउआबो जेनाखि सालायगिरि बिथांनि आखायावनो थायो। दा बिनि थाखायनो जाहाथे बिथांमोना डिसिप्लिन भाबै मोजाङै गोसो होनानै सालायो आरो जोंनि पेसेन्जारखौ मोजाङै सार्भिस होयो। बिनि थाखायनो आंनि बिथांमोननिसिम गुरै खावलायनाय। रुनिकाटायाव थाग्रा मानसि हिसाबै गतिके जोङो मैधम रुनिकाटा ई-रिक्शा पार्किं क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड कमिटि दानानै लादों। कमप्लिटलि अफिसनि खामानिया जाफुंजोब्बाय, रेजिस्ट्रेसन जाबाय। गतिके जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय बायदि बायदि संगठनाव थानानै जोंनि ओनसोलखौ सारिय'फाले दिगाव डेभेलपमेन्ट खालामबोनाय बिथांमोनखौ लानानै जोङो जोंनि मैधम रुनिकाटा ई-रिक्शा पार्किं क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड कमिटिनि अफिसखौ दिनै मावखुलिखौ बेखेवनाय जादों। आरो बे हाबाफारियाव जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय बायदि संगठनाव थानानै खामानि मावग्रा लिडारफोरखौ लेंहरनानै बेखेवनाय जादों। लोगोसे बिथांमोननिफ्राय जोङो बोसोनथि गोनां बिबुंथि खोनासंनानै लादों। दा जोंनि कमिटिया जों बे ओनसोलाव, गुवार ओनसोलाव थांलाय फैलाय बेबस्था रायजो राजानि थाखाय जोङो मोजां खालामनो नागिरदों। आं बारा गोलाव बुंनो सानाखै, मोनसेल' बुंगोन, सोरबा रुनिकाटानिफ्राय गामि सिङाव थांनांगौ जानायाव बोरैब्ला हरथौबाय, जोंनि बे रुनिकाटा ई-पार्किं
माने इ पार्किं कमिटिनि गारि सालायग्राफोरा खुनु सुबिदा दाम बारा लानानै दोनलांनाय जानाय नङा। मोजां जे रेटआव दं जे माबायाव दं नियमाव जों भाराखौ लाबाय थायो बेबायदिनो जों दोनलांगोन आरो माखासे समस्याफोरखौ जों जोंनि गेजेराव समाधान खालामनो लागोन। जोब्बाय। गंबेसे गारिफोरखौ लानानै बेवहाय आस'सियेसनखौ दाफुंनो? आथिखालाव जोंनियाव 75थासो दङ आरो बे कमिटियाव हाबनायनि दरजाया खुला। नोंथांखौ नाङा बिथांखौ नांगौ बिदि निति गैया जोंनाव। बेयाव थानाय सावथाल, बर', राभा, राजबंशी, नेपाली आमी सबे भाई भाई एकेलगे काम करिम बास परियाल सलाम ठीक আছে। जायफोरा नोंथांमोननि कमिटिजों जरित जायाखै दाबो जरित जानो थाखाय मा खावलायगोन? फैनांगौ। जोंहा कमिटियाव डिसिसन दं। बर्ड अफ डाइरेक्टर्स होननाय मोनसे कमिटि दायो कअपारेटिभ ससाइटियाव आरो बेयाव जों डिसिसन लादों जों खुला। आं दहाय सिगाङाव एसे बुंदों जोंनि मेम्बारशिप हाबनाया दरजाया खुला नाथाय जोङो रायज्लायनानै सम आरो बोथोरखौ लानानै बे पलिसिखौ लागोन दंखायो। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।